हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ खेबसे बरायहरनाय थाबाय। जोंहानि न'निफोरा दा जों फैदों बोग्रिबारि हनुमान मन्दिराव फुजा होनो। दा जों हनुमान बाबानो फुजा एबा थगि होनायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। नोंथांमोना माने भिडिअ'खौ नायलांदो, जों दिन्थिलांनोसै जों फुजा होनायखौ नायलांदो। बिदिब्ला नोंथांमोना नैबेयाव बिबार, धुप, साथि, बिदि थाव बायदिसिना फानो आरो माने फुजा होनो थाखाय गोबाङानो न'निफ्राय लाबोफानायबो जाया, न'आव लाबोफायाब्ला बेयावबो मोननाय जायो आरो बिदिनो बिबार बायदिसिना माने फुजा होनो थाखाय फिथाइ सामथाइ बिदिखौ माने बेयावबो मोननाय जायो। बेयाव लाफैबाबो फुजा होनानै बायनानै फुजाखौ हैनो हागोन आरो नोंथांमोना। दा जोंनि लोगोफोरा फुजा होनो सिङाव हाबहैबाय। बेनिफ्राय दहाय फुङावथ' गोबां मानसिमोन, दाथ' 11:30 जाबाय टाइमा, दा एसे मानसिफोरा गेसें जाबाय। थेवब्लाबो दंबावो, जोंनिफोराथ' हाबहैनोनो हायाखै मन्दिर सिङाव, गेटआवनो दंथ'यो। गोबां मानसि दंमोन, ओरैबायसा मानसि जादों माने फुङावथ' जायगा थोलिया, बेसेबा गोलाव लाइन फाथिनांगौमोन आरो ओरैबायसा माने मागोनि 1 तारिखआव बयबो खुलुमनो फैयो रायजोफोरा। बोसोरफ्रोमबो मागोनि 1 तारिखआव ओरैबायसा मानसि जायो, माने जायगा थोलायै मानसि जायो आरो बे हनुमान बाबाखौ फुजा होनो मानसिफोरा फैनाया। गोबां गोजान गोजान जायगानि मानसिफोरा फैयो। दाथ' फुंनि 11:30 जाबाय नालाय एसे सेंबाय आरो गेसें जाबाय मानसिफोरा। नैबेनो हनुमान बाबानि मन्दिरा, नायदो नोंथांमोना, ओरैहाय नायहरदो हनुमान बाबानि मन्दिरा बेनो। गोबां मानसियानो बाहेरायावसो दङ आरो नैबेयावबो हनुमान बाबानि गिदिर मुर्ति दं, बा फुजा मा होनो मुर्ति, गिदिर मुर्ति दं आरो बेयाव गोबां मानसिया खुलुमगासिनो दङ। बेखौनो जोंनिया बिनानावमोना जाबाय जाखाबाय उदै भिडिअ लानोबा माबा फट' लानोबा इजानो फैला माबा साफा जाखायो इजानो माने ओरै ला आं इयो थानांगोन गाहायाव। आयं जाबाय जाबाय नों बिबार लायासै द' खोमायाव 10तासो जाबाय नामा खेबनाया? केमेरामेनानो मा रखम? बेनो हनुमान बाबानि मुर्तिया। नै नायदो लोगोफोर नोंथांमोनाबो। नायदो लोगोफोर नोंथांमोना, बिदिनो भिर जायो आरो नाय मानसिफोरा होंगो दोंगो बिदिनो भिर जादों। माने एसे खम जाबाय, थेवब्लाबो भिर दंबावो आरो जोंनियाबो लोगोफोरा खुलुमखांजोब्बायानो, एसे दंबावो। बैयाव मोनसे खुलुमबावगोन, नैबेयाव माने मोनसे खुलुमबावखांनायनि उनाव मानसिया नाय
बेसे भिर जायो बाहेरावसो होजोबदों फुजाफोरा गासैबो बाहेरावसो होजोबदों आरो जोंनिया लोगोफोरा नैबेखौ होखांनानै जोब्बायानो बेनि उनाव जों थांसिगोन आरो फुजा गिदिर जाबावोब्ला साननैसोनि उनाव फुजा गिदिर जाबावोब्ला बेनि उनावनो बे फुजाया गिदिर जायोब्ला जोङो फैफिनबावनांगोन फुजा नायनो फुजायाथ' जाथ'वाखैनो फुजाया गिदिर जायो बेयाव सानब्रै सानबानि बे फुजाया जाबा फुजायाबो मेला होनो आरो खायसे खायसेया हनुमान मेला बे मेलाया जायोब्ला जों फैफिनबावलायसिगोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगो नोंथांमोना नायनानै मोजां मोना भिडिअखौ अननानै लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम जों दा थांनोसै नै थांनो ओंखारबाय नै पेन्देला सोंगासिनो दङ आरो साननैसोनि उनाव जागोन दा जों थांनो ओंखारबाय जोंनिया दा फुजाया होखांजोब्बायानो नै हनुमान बाबाया बेनो आरो हनुमान बाबाया खुलुमखांबाय जोङो हनुमान बाबाखौ जों थांदोनोसै दा जोंनिया बेखिनियानोसै नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालाम लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम एसेनोसै नै जों न'आव फैबायानो फैनो आगोन